हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायहरनाय जालायबाय आरो नैबे भिडिअ'आव नुबाय थानाय मादैखौ नोंथांमोना बयबो सिनायखायो आरोना। बिथाङा बि गार्ल्सनि बिमा आरोना। नोंथांमोना भिडिअ' एबा बिसिनि कभार डान्स मोसानाय मानायफोरखौ नुबाय थाखायो। दा बिथाङा भुमिकाखौ बिराद रागा जोंखादों आरोना। दा नोंथांमोना बिथाङा मा रायदों नोंथांमोना एसे खोनासंलांबानो जाबाय। आं बिथांनि भिडिअ'खौ ससे होनानै होगोन आरो नोंथांमोना नुवाखैब्ला आरोना फुल भिडिअ'खौ बिथांमोननि बि गार्ल्स चेनेलावनो थांनानै नायहैबानो जाबाय आरोना। बिराद रागा जोंखादों आरोना बिथाङा हले। खाथियाव दंबा बुफ्रांगौसो मोनदां मादैया। बिराद रागा जोंदों हलेबा हो लोगोफोर। दा नोंथांमोना एसे खोनासंलांबानो जाबाय आरोना। आं बिराद रागाबो जोंदों आरो दुखुबो मोनदों। बिहा मानो मालाय फिसाय गोनांखाखौ मानो बेबायदि गोसो नांगौ लोगोफोर। बिहा हौवायानो जोब्बायमोन नामा? दुनियाव हौवा गैलामोन नामा बिहा? हा? सासे हिनजाव बिनि हिनजावखौल' रायनानै जाया, एन्टारटेनमेन्टखौ मानो रायाखै? बिसिखौल' रायनानै जागोन नामा? बिसिखौल' रायनानैथ' जाया, बिसिनावल' गैया दाया। नोंखौ बिसिखौल' रायनो थाखाय जेनेबा नोंनि बिमाया फोरोंदों ना नोंनि बिफाया फोरोंदोंमोन? नों बुंहर आरो कमेन्ट बक्सआव हर आंनो। जेन'बा भुमिका नोङो हिनजावनावल' दायखौ नुनानै जानाय नङा, हौवानावबो दं दाया। नोंनो बोगथिंदों बेखौ, बिनि हौवाखौ नोंनो बोगथिंदों। मालायनि थोरसिनि ओंखामखौ सेनो दा नाजालै, मिथिबाय? गाव गावनि गोसोखौ गाव गाव सामलायनानै ला। नोंनि नोमा नोमफाया हिनजाव गोनांखौसो लानो थिनदों नामा? हा? लाजिनो रोङाखै नोङो सिख्ला जानानै? लाजिनो रोङाखै नोङो भुमिका ना मा? भुमिका सावला, नोङो मालाय न'खौ सावना होनो नागिरदोंना? बिनि हिनजावा थैदोंबा नों बे हौवाखौ बारसिनहैनो हागौमोन। हा? बिनि हिनजावानो थैना थाङाखै दिनैसिम, गोथाङै दङ। मालाया सना बाना अनलायनानै गोजोन संसारै गोजोन खुसियै संसार जादोंमोन। बेखौ मालायनि न'खरखौ मानि थाखाय सिफ्लेना सानदों नोङो? हो? मालायनि न'खौ अर सावनो नाङालै। सासे न'खराव बेफोरबायदि मोनसे काहिनी जायोबा बेसेबां दुखु फैयो। नोंनि फिसायखौ बिनि हिनजावा सेनानै लाहैबा नों मा मोनगोन? हा? नों सासे सिख्ला जानानै दुनियायावबो नुवाखै आं बेबायदि सिख्ला मानसिफ्रा मालाय हिनजाव गोनांखाखौल' खालि हिनजाव गोनांखा, खालि फिसाय गोनांखा बेखौल' लानो गोसो जाथारबाय नामा? भुमिका सावला, नों मालायनि न'खरखौ सावनानै होनो नागिरदोंना नोङो? नोंनि गियानखौ नों सामलायनानै लाथारदो नोङो। नोंनि गोसोआव अबाव दङ? हा? नोंनि गोसोआव अबाव दं? खालि हिनजाव गोनांखाजोंल' गोसो जाथारबाय नामा? जोब्बाय नामा नोंहा दुनिया हौवाया? नुबाय मा खन? बे भिडिअ'आ मा बिलाय? मा बे भिडिअ'आ? मालायनि बेरायनाय बिलाय? मालायनि अबे मेलायाव थांनाय बिलाय? नुनानैसो मानसिफ्रा बुङो, नुवा लगायनो बुङा। खोथा दङ, नोंसोर सानैजों खोथा दंलायलायो, नोंसोर सानैजोंनो फन रायलायो। बिनि गोसोआ ओंखायनो नोंजों नख्लायदों बा बिनि गोसोआ फाग्ला जाबाय नोंजोंल'सै। बे हिनजावजों गावनि हिनजावजों गैला। नों बरायनो हाबाय बे मानसिखौ। नोङो जेन'बा नोंनि गोसोखौनो नों हमथानानै लादो। नोंनो आलगा जानो नाजा आरो बेजों नोङो फनबो दारायलाय। बिनि फिसायजों